थांसै ना आबै दिनै आमाइनि हाबा दं ना आमाइनाव थां होननोसै आमाइनाव थांसै माबार देलायदो माबार मोजां गस्ला गानदो पुपु थांसै बेबे थांनोसै आयै ओंखाम एसे जाना लाग्रोदो नोङो मा बिहामजो ओंखाम एसे जाना लाग्रोदो होनदां दाहाय थाब मोनजानाय नङाबो जानो हागौ ना मोनबाय ओमफ्राय औ मोनबाय आं टेबोलाव खुरनानै होनोसै आयै नानिखौ दोनथ'दो बिसनायाव ओंखामखौ जाना लाग्रोदो दा नङाब्ला गोबाव जागोन दे बिदिब्ला बिहामजो नोंबो एसे जाना लाखादो थ' आयै आं नानिखौ फुथुना गालांनि दे आबै आं ओंखाम जाहैनो दे मामि उन्दुथ' गाबनाङा दे आं माम जानो आं दे मामि दे गाबनाङा दे मामानाव थांसै ना फिफा ओइ फिफा दुगैखांबाय ना ओंखाम खुरनोसैमोन आङो थाबनो फैदो दा सानदुलाय लांगोन हास्लाबनाय नङा औ जाबाय दे खुरैदो थां आं थांगासिनो दे थाब फैदो फिफा मामि पेलेप मामि आबौ सफैबाय आबैयालाय ए आबै नोंबैया हरनि फैगासिनो खिनो ओंखारदों होननानैसो थाबथाब बोलायबाय बियो बेहा अबावबा थांनो ओंखारबाथाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायल'थार मा बुंबावगोन आरो बेखौलाय बबावबा थांनो ओंखारबाथाय फाइखानायावनो 100 बार हाबबोखायो मामोनहालाय फैजोब्बाय औ आबौ फैबाय बैथिं दङ होनदां आइया दहाय फुङावबो फैनानै थांखांबाय मैगं हानानै ओमफ्राय दा दुगैस्रां जोबस्रां आरो फैबावबाय दे फिसौ ओइ फुथुलि दाबो सफैया हेलेनाया मा जाखोथाय जानो दाबो देलायखौनो हायाखै नामाथाय बियो हौवा गोदान लागोआ फैलायलांसिगोनसो दाबो जाया मानसियानो फुलायलायनो जोंहा सोरबासो दंफैयो नामाथाय रायज्लायलांहां बिसिनावबो थांनो मानो बिसिनाव बिदानि लोगोफ्रा ज' ज' थाफैसोगारोना ओंखायनो लाजिलांहां सोरबा जाहैदावो आंलाय मालाबा हैथ' लाजिनाङा थ' होमबालाय आं जाबाय बिमा बिफानि सासेल' फिसाजो हेलिना आंनि थाखाय गासै सेंग्राफ्रानो फिदाजोब आरो नैबे हेलिनाया सोरनिबा गोदै बुंनायाव गब'गा मानसि नङा आरो बेबायदियाव आंबो सासे गोजावग्रा मानसि नङा आं हेलिनासो गुबुन सिख्लाफोरबायदि लोरबां गोसोनि मानसि नङा आं जा बुङो बेखौनो खालामो आङो बावदोंसो आङो आब' दुमफावनि हाबा दंमोन दिनैहाय हिन्जाव गोदान दोनलांनांगौ नङा होमबा फुथुलिमोना रागा जोंसिगोन खोमा आंखौ हेलिना नोङो दाबो ओंखाराखै जों नोंखौ नेनानै बानायलायबायसोमोन बेखायनो नोंखौ नोंसिनि न'आव फैनानै लिंफैबाय दा हिन्जाव गोदान लागोआ थांनो ओंखारसिगोनसो नों गालांजासिगोनसो फुथुलि मानो बिदि बुङो आंखौ मालाबा सोरबा गालांफेरनो हादों नामा नैबे हेलिनाखौ सोरबा मालाबा गारनानै थांफैदोंना फुथुलि हेलिना टाइमा बारा गैला थाब ओंखारदो दे थांनोसै आब' दुमफाखौबो देलायहोनानै रेडि खालामजोबखाबाय थांनोल'सो नांसिगौ माने हौवा गोदान लागोआबो सफैसिगोन ओमफ्राय नोंनाथ' दाबो जाया मा खालामनानै थाबाय थादो दहाय फुङावनो फन खालामबाय आङो नोंखौ थाब देलायनानै फै होननानै गावहा मानो एसेबां लेजिथाय निजोरा डन्ट वरी आंना 2 मिनिटनि गेजेरावनो जागोन दे हेलिना थाब देलायदो थांनोसै अके बेबी 2 मिनिटनिथ' दे थाब दे जों हले बारा गोबाव बानायाहाय ओरैबा हौवा गोदान लागोआ फैबा मोसानांगौ एसे माथो आसोलफोर दांथारदोंलै गैला जाला बिसोरो दावखोजोब्बाय बे मराजाया बेम पार्टि दामनायखौ खोनाना आंबो माबा मोसानोसो जागासिनो दङ मोसादोब्रा बिगुमैनि हाबायावलाय होद फाग्ला दा मोसाना लानानै मेंनानै दा हिन्जाव गोदान लागोखौ एदाव हानाय नङाना एसे साफा सिख्ला फैबा हामगौलै ओइ थलाय ओंखाम संनाथिं थांनो संग्राफ्रा मारै संदोंथाय बिसोरनि मोसानायखौ नायनानै मिनिबाय थानोसो ओंखारदों गैला जाला बिसोरो एमावआ दावखोजोब्बाय बिसोरना एमावराजाया थ' नायना फैनि नै बिफा बै संग्रा खावग्राफोरथिं एसे खबर लाहैलाय
संग्रा खावग्राफोरा एसे लोंनो बिदोंमोन मेंबाय होननानै एसे खबर लाहैनो थांदो बिफा। जागोन दे हिनजाव लायनो ओंखारसिगोन ना? औ थांनो ओंखारहांबायनो। नोंहाबो रेडि जाखांखाबाय दा? आंखौसो हौवा गोदान बायदि नुबाय नामाब्रा हायना? समायदोंसो हौवा गोदान बायदिनो। नंगौना? ओमफ्राय नै बिफा आं एसे आलासिफोरखौ खबर लाहैनो। नोङो ओंखाम संग्राथिं थांनानै मा नांगौ मा नाङा एसे खबर लाहैथां। जागोन दे। मामियालाय? बिबैजों आरबोदां बिबै लागासिनो। दे। आदा जोबोद मोजां नुदों नोंखौ। हौवा गोदाननि बेफोरबायदि गाननायजों जा समायदों आदा नोंखौ। हायना बिनानाव नोङो आंनि थाखाय जोबोद खस्थ' मोनबाय। हायना दुखु सुखुनि गेजेरजों जोबोद खस्थ'यै देरबोनानै नोंखौबो आङो बिलाइहरनो हाबाय। आरो दिनै आंनि जुलि हायना। आरो दिनैनि दिनाव आङो आइ आफाखौ जोबोद गोसोखांदों हायना, जोबोद गोसोखांदों। जुदि आइ आफाया थानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन हायना। जों सानैनि जुलिखौ बिसोरनो होनो हागौमोन, बिसोरनो आखाइ हमनानै होनो हागौमोन। नंगौ आदा, आइ आफा थानायमोनब्ला जोंनि खाफाला बेसे गोजोन जागौमोन। जोङो दिनै बेबायदि जानांनाय नङामोन। हायना जुलिखौथ' आं लासिगोन, नाथाय नोंनिनो बाजै जागोन ना? उनावहाय नोंखौबा अनगोन ना अना? बे न'खरखौबा फोथांना लाखिनो हागोन ना हाया? आं बेखौसो सिन्था खालामदों हायना। माबायदिबा जागोन? आजिखालिनि सिख्ला खुनु रावखौबो हमनो हाया। आदा नों आंनि थाखाय जेबो टेनसन दाजा। आंहा निजायनि गावनि न'खर गंसे दाना लाखाबाय। आं बेवहाय फैनानै बाजैया आंखौ अनाबाबो आंखौ नायाब्लाबो आंनो ओंखाम बोथिसे होबाबो आं जेबो साना आदा। नोंसिनि संसाराव गोजोनै थाबाय थाथों आरो बे न'खरखौ मोजाङै मोजां फोथांना लाखिनो हाथों, आं बेखौनो आसा खालामो आदा। आंनि थाखाय नोङो जेबो टेनसन खालामनो नाङा। हायना आदा बाजैखौ लायनायनि टाइमा जासिगोन। 6टानिफ्राय लकडाउन। 6टानि सिगांनो जोङो खामानिखौ स्रां स्रिं फोजोबनांसिगोन आदा। बेनिखायनो थाब ओंखारनाया गाहाम जासिगोन आदा। औ आगै ओंखारनोसै। बैनियालाय आइयालाय आरो आदै मादैमोना बबेथिं थांजोबखो? गासैबो रायजो राजाखौ लानानै ओंखारलांनोसै जोङो जयैनो। माथो हिन्जाव गोदान लागोआ देन्जार मोजां साजायखादोंलै ना? आदा गौथमनाबो खम नङा दे। ओइ हनै नाहरलाय बिराद साइसलै सिख्लाफोरा। बवा साइसथ' होद बै सासे आंनिलै होनखाबाय आङो। आंनि होनबा मोनो नामाब्रा? मालायबा खिजानो दंखायोसो। होद फाग्ला मासि साइसलै सयथिबो बेबादि सिख्ला नुफेरथाराखैमोनलां। ओइ फरायनांगोन। आयु मासि साइसलै जं ब्रिद ब्रिदनो, खानायाबो रुमबांबा मासि मोजांलै सिख्लाया। मालायबा खिजानो हौवायानो दंखायो। आजिखालिनि सिख्लाफोरखौ हमनो हायालै, उन्दै उन्दैयावनो हाबा जायोना, सोरबा सोरबाथ' सिन्दुरखौनो थुबावासो, ओंखायनो सिनाया बिसोरखौ। नंगौबोलै ना? ओइ थलायथ' बैथिं एसे गिदिंहैनो, साफाफोर एसे नुबावो खोमा। होद नों बै हिन्जावनिसो गलाम जाबाय नामाब्रा मानसियालाय? हिन्जावनि गलामनि खोथा नङालै थलायथ'। ओइ नोंसोर बाहाय मा खालामबाय थादों? हाबा जानायखौ नायदो थां। मालायफ्रा मालाय जिरायनानै हाबा जानायखौ नायगासिनो, नोंस्रा बावसो गसंगासिनो। थां नायदो थां। औलै बाजै गोदानखौबो नुवाखै, थलाय नायनो। औ सालाफ्रा बिराद आसल गोजौ जाथारबाय बिसोरो। खना थानानै सिख्लाफोर नायखोमाग्रा जाबाय। आंबो नायनोसै र' हाबा जानायखौ।